इउनियननि रायलायबोलायनि जे अराव तिनि जे सैजा आं पालिस आं खुब पेरि खोनानाय कुल कारे समाधान बोलो सारी तिनि 28 तारिख 4 मास 2025 रायलायबादानि थाइखाय आखरा गामि सामरिकतानि बुंखाय मिस्टार जन्स दे बर्मा 21 बছর गतां नगो समखाय दंगो बिनि बाबुनि मुंखाय मिस्टार ज्योति मोहन दे बर्मा आखरा गामि पोस्ट ऑफिस PS कल्याणपुर पॉय हमसे कतानि मुंखाय मिस पूर्णिमा दे बर्मा 19 बছর डिपेंडेंट बिनि बाबुनि मुंखाय मिस्टार कार्तिक दे बर्मा बिनि गामिखौ उजान मरिबारि सिदाई मोहनपुर कायजामा जराबो चलाबो सिकला बुरिबो सिकली कायलायफोरनि जराखाय दामनै ओमफ्राय अर सामरिकता मिस्टार जन दे बर्मा हमसे कता मिस पूर्णिमा दे बर्मा और सामरिकता लेंगे दिन बाबू जुदिन मोहन दे बर्मा हमसे कता लेंगे मिस्टर कार्तिक दे बर्मा साकी ओइसेसकाय यांगो सामरिकता लेंगे काई मिस्टर सोनमय दे बर्मा हमसे कता लेंगे काई मिसेस श्रीति दे बर्मा सिंगल सप्लाइका ठीक है तो मैं ठीक तो मोहनका आं मता हमसे कता ले जामले कता नो या फरे नाय आं कोइने ए दे आयनो बुंनो दे पासा ना बागै नो कोन कता खालायका नो कोन कता खालायका केनो हामारि मानानि तांनानि आजिनानि हामारि डेभलप नि कोनका कायले बान्दाव बक पुइला सेकाम जेमा खाय सर्टिफिकेट बक गनिखे बक म आजिका अर बंनि मांगिनि नायथाव नायथाव खायजाक दंगो बक गनिखे आजिका बक गनिखे ब यासाकनाय हायफानि यासामा यागुलो सामनि यागो दंनाय आव गरम थेखैनाय न गनिखे यासाकि हामबाय मा आसोबि मानका